खुलुमबाय। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायनाय जायोदि बादाबारि प्राइमारि बाथौ आफादा देग्लाय मन्दिरनि लुफुंनायनि थाखाय खुन्थिया जागायनो लादों बा जागायदों। बेखायनो नैबे मन्दिर लुफुंनायाव बयबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ बुंहरनो नागिरोदि बा फोरमायनो नागिरोदि नैबे खुन्था जागायनाया जागायनाय बायदियैनो गोलैना थाया। बे मन्दिरखौ लुफुंनायाव बयबो गोसो मोदोमै बावसोमनांगोन आरो जाफुंसारनायखौ बयबो हास्थायनानै बयबो सम आरो किसुमान रांखान्थियारिफोरखौ आंखालाव नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन होननानै आफा बोराइ बाथौनि सेराव खर' गंग्लायनानै नोंथांमोनाबो जेन आफा इसोर बोराइ बाथौखौ गावनि असे साननानै आंखालाव माबा मोनसे हाख'यैयाव नोंथांमोना जेन हेफाजाब होफागोन बेखौनो गासै रायजो राजाखौ फोरमायो। बादाबारि प्राइमारि बाथौ आफादनि अनगायैबो गुबुनफोरा बाथौ धोरोमारिफ्रा अननानै मन्दिरखौ जाफुंसारनायाव बयबो हेफाजाब होलायगोन होननानै मिजिंथियो। बेबायदिनो दिनै गंसे गाबोन गंसे बयबो हेफाजाब होलायनानै जों बर' हारिया लुफुङाब्ला जों निजेस्स कमिटि हिसाबै रायजो आफाद हिसाबै किसुमान सुपाफोराबो बेबायदि तबिल गैया। बेखायनो बयनिबो एसे एला रां अनसुंथाइ लानाय जों लुफुंनो नाजादों बा लुफुंलांनांगोन। बयबो समाजानो बयबो प्राइमारियानो जा आनसलिकआनो जा सुपायानो जा जोंहा जमा तबिल थानाय मोनसे गोख्रों हारि नङा बा सुपाफोराव बेबायदि इनकाम सर्स गोनां हारि नङा। बेखायनो गोसो होनांगोन बयबो एसे एनै होनानैब्लाबो खांनानैब्लाबो लुफुंनायनि थाखाय। अब्लासो जों बाथौ धोरोमनि मन्दिरखौ बुहुमाव गोसारहोनो हागोन। नङाब्ला गोदोनि बायदि थायोब्ला जोङो मुगैजानायनि लामायावनो गोलैना थाबाय थागोन। एसेनोसै बाथौ धोरोमारि बर' रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव नोंथांमोन आसा खालामो बे मन्दिर लुफुंनायाव बयबो बाहागो लागोन, हेफाजाब होगोन आरो मन्दिरा जोंनियाल' नङा बयनियाबो बिदिनो हेफाजाब होलायना बयनियाबो जागोन होननानै आं आसा खालामो। आरो बिदिनो जोंनि बाथौ धोरोमा मेहेरगोनां मोनसे समायना धोरोम बयनिबो अनसुंथाइ मोनोब्ला जाफुंसार होननानै आं आसा खालामो। एसेनोसै गोजोन्थों। जै आफा बोराइ बाथौ। खुलुमबाय। जै बर' हारिनि। गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलानि गाबा गाहायै मोनबा। बेफोर जादों गोजा,
सोमखोर, गुफुर, गोमो बोराइ आरो लाइगां। बेफोरनि ओंथिखौ गाहायाव मख'नाय जाबाय। गोजा गाबनि ओंथिया गोहो, बोलो आरो सोरां। सोमखोर गाबनि ओंथिया गुवार, फैलाव, गेबें आरो खौसेथि। गुफुर गाबनि ओंथिया गोथार, सैथो, हां आरो जिउ। गोमो बोराइ गाबनि ओंथिया बावसोमनाय आरो सहायनाय। लाइगां गाबनि ओंथिया गोजोन, सुदेम आरो गोसारनाय। गोजोन्थों। खुलुमबाय। बोराइ बाथौखौ अनसायोब्ला बे भिडिअखौ लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम। गोजोन्थों।